दे होमबालाय दे। औ दे दे ओ। हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगाव। आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान ब्लग लाबोनो हास्थायदों लोगोफोर। दिनैनि बे ब्लगानो जागोन जोंहा हाबानि ब्लग। आङो नोंथांमोननो लाबोगोन, नोंथांमोना नायलांदो आरो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो हाबायाव फैफादो आरो ना लोगोफोर। आरो बे हाबाया बबे गामियाव जादों आरो सोरनि हाबा, आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन। बेनिफ्राय आरो जोंनि टिमा सोर सोर फैदों, आङो बेखौबो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर। फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे बयबो। जोंहा नै बिथिं नै टिमा सफैजोब्बाय गासिबो। बेनिफ्राय दायो जोङो हाबलांनोसै आरो ने लोगोफोर हाबायाव। दे। फाइनालि जोङो दायो हाबायाव सफैबाय लोगोफोर। बेनिफ्राय दा नैबे हाबानि गेटआव दङ जोङो दायो। जोङो दा एन्ट्रि जानोसै आरो ना लोगोफोर। बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं नै टिमा हाबबाय, आंबो बिथांमोनजों लोगोसे हाबलांफानोसै दायो। नै बिथिं जोङो गासै जोंनि स्टाफा दायो। सिंनि नुथायखौ आङो दिन्थिलांगोन लोगोफोर। ओमफ्राय आरो हाबाया सोरनि, आङो बेखौ नोंथांमोननो डिटेल्सै बुंगोन आरो गामिया बबे गामियाव जादों बे हाबाया, आङो बेखौबो दिन्थिलांनो नाजागोन आरो ना लोगोफोर नोंथांमोन। दायो जोङो हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौ लोगो हमैनो जोङो थांग्रोनोसै। जोंहा नै बिथिं नै दामनाय देनाय सोलिबाय थादों। बेनिफ्राय आरो दायो जोङो हाबायाव एन्ट्रि जाबोबाय जोङो लोगोफोर। जिरायदो दसे। जोंहा नै बिथिं हिनजाव गोदान आरो हौवा गोदाना जोंहा फटक सुट सोलिबाय थादों। दायो जेब्ला लोगो हमगोन, आंनो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर। दे अब्ला जोङो हाबायाव सफैबाय। बिदिनो आङो दिन्थिलांबाय थागोन, नायलांबाय था आरोना लोगोफोर। आरो एकबार এইটো হোৱা নাই অলপ। आंनि टिमा नै बिथांमोनानो आरोना लोगोफोर। नै नायदो, जोङो सफैनो हाबाय दायो हाबाथिलियाव। ओमफ्राय दायो नै बिथांमोनानो आंनि टिम जाहैबाय। जोङो खौसेयै फैबाय आरोना लोगोफोर। जोंहा नै बिथाङा जाबाय हौवा गोदाननि बिब' दै नै बिथांनि। ओमफ्राय जोंहा हौवा गोदाना जाहैबाय नै बिथाङानो। मोजां दा ना? दे थिग दङ। बिथिं हाबानि संनाय खावनायफोरा नै लाहार फाहार खालामबाय थादों। नै बिथिं नै लोगोफोर, जोंनि बर'नि हाबा होनना बुंबाथ' मिथिखायोना बर'नि हाबायाव मा सोलियो ना लोगोफोर। थिग दङ। नै बिथिं नै हाबा होनना बुंबाथ' मिथिखायो रायजोफोर नोंथांमोना। नै हाबायाव नैबे बुस्थुआ गैयाब्ला जोंहा सोलिथारा आरोना बर'नि हाबायाव। बे अमा आरो दाउ नैबे गोनांथिथार आरोना। मानसिया हाबा जायो, माबा मोनसे प्रग्राम खालामो, नाथाय दाउ अमाया दाय जायोना। अबयसे इसोरानो बेखौ मानसि माहारिनो जानो थाखाय सोरजिनानै हरखानायसो ना। नै बिथिं नै जोंहा मुखुबथार खामानि मावनायाव। बेनिफ्राय आरो जोंहा गोबां मैगंफ्रा जाबाय। नैबे जाहैबाय सबजि लाब्रा। बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं नै माखासे आइजोफोरा मावनाय दांनायाव बिराद बाहागो लादों। नै बिथांमोना फुंनि समाव मैगं हाबाय ना, दायो आरो गय खावदों। नो एक्सुवेलि गयखौ बैराथिफोरासो खावनांगौमोन न, बैराथि गैला नामा दिनै? मैया लाबोखांबायबा। बिराद। थिग दङ। नै बिथिंनो मा बनायदों नोंसोरलाय? सालाद सालाद। सालाग बानायदों। नों मा जायो हिनजाव गोदानखौ? आङो? मा? बिहामजो। बिहामजो? औ। बिहामजो। सना बिहामजो सना। बिहामजो सना, थिगानो। बिराद समायनाखा। दे मावबाय थादो ना। औ। आरो दा मोसानांगोन मोनायाव। मोसागोन, मोसाखांबायानो। बेम पार्टिजों मोसानांगोन। मोसाखांबायानो। दे अब्ला लोगोफोर, आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन, नायलांबाय था आरोना लोगोफोर। नोंथांमोन जोंनि बर' हाबा होनना बुंबा मिथिखायो नोंथांमोना। आरो दायो जोङो जानायाव बाहागो लालायनोसै आरो ना लोगोफोर। जोङो जानायाव बाहागो लानोसै। दे अब्ला लोगोफोर। नायलांबाय था। आङो जानायनि भिडिअखौ खालामला दै लोगोफोर, नोंथांमोना लुगैगोन ना, बेनिखायनो जानायनि भिडिअखौ खालामला। आरो दायो जोङो जानो थाखाय जिरायबाय नै। जाखांबाय बाजै? जाखांबायहाय आगै। मा ओंख्रि मोनजाखो, मा बेदर मोनजाखो? अमा बेदर मोनजादों, कबि आलु लाब्रा। ए। ओमफ्राय नै एसे लोंनांगौआसो आद्रा थाबायना। आद्रा थाबाय? औ, मोनजोबासै। मोसागोन ना मोसाया बाजैयालाय हाबायाव दा? मोसागोन मा? मोसागोन। मोसायासिफालाय। हिनजाव गोदानखौ मा जायो नोंलाय? हिनजाव गोदाननि बिमादै। बिमादै? औ। हिनजाव गोदाननि बिमादै नालाय हौवा गोदाननि बिमादै। आरो हौवा गोदाननि बिमादै। होमबा हिनजाव गोदानखौ मा जागोन नों सोमोन्दोआव? बिहामजो। बिहामजो। औ, बिहामजोनि बिहा फिसा। बिहामजो मोननायनि बिराद खुसि आरो ना? औ। दे दे दे। लायग्राया आंसोबाव। औ, मोसानांगोन दै दायो। औ, मोसागोन दा। नानि ओंखाम जाबाय? औ, आंहा फिसाजोआ हनै। मामाया दायो मोसागोननो दै। फिसाजो गोजा साब्रै। नोंबो दा। साब्रै? औ। बिजामादैखौनो साब्रै मोनगोन, सिन्था गैया। खालि फिसाजो गोजा। बिजामादैयासो अनो दानिया, मिथिबाय? सिन्था खालामनाङा। आरो फिसाजो साब्रै, साब्रै बिजामादै बा थिग दङ। फिसाला गैखाया। ओ। सासेबो। थिग दङ, थिग दङ, मोजां। मोजां। बिजामादैयासो दिनै गाबोन बिखुनजोखौ बांसिन अनो, मिथिबाय? साब्रै। भायग' गोनांसो नोंहा, भायग' गोनां। दे जादो माबाजै दै, जाबाय था। आं दायो जुनथुनाखि गामियाव हाबा जानो फैदोंमोन, बे गामिया जाहैबाय जोंहा दुलासुबुरि गामि, दुलासुबुरि गामि। बे गामियाव आङो हाबा जाफैदोंमोन आरो आङो बे गामिनि बांद्राय गोजाननि नङा, खाथिनिनो दै लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा नै बिथांमोना ओंखाम रानग्राफोरा, नै ओंखाम रानग्रा आइजोफोरा। जिरायदों। माने बिथांमोना गामियाव हाबा हुखा माबा मोनसे प्रग्राम हाबाफारि जायोब्ला एकदम मावनायाव बिराद बाहागो लायो आरो ना बिथांमोना खामानि मावनायाव। बिथांमोननि हेफाजाबजोंनो थारमाने गामिया हाबा खेराइ बिदिनो खुंनायफोराव बिराद मदद मोनो आरो बिथांमोननि गेजेरजों मावथि दै। जोंथ' आरो गामिनि मानसि नालाय मावाबा थानो हायाना। हाबाफोराव खामानि मावनो मोनाबा आरो सुखुवासो ना, गोसो सुखुवा। मा खबर? मोजां दे। जाखांबाय, थांनोसै जोङो, जाखांबाय। दे अब्ला लोगोफोर, नायलांबाय था, आङो हाबानि नुथायखौ दिन्थिलांगोन नोंथांमोननो दे। जोंहा बे हाबाया जादों मानो होनना बुङो, बोलि बाथौ दै, बोलि बाथौनि हाबा। खैना गोदानखौ मैया लाबोदों, लाबोनानै ओमफ्राय मैया हरावनो नैबेयाव हाबा दानबाय आरो ना लोगोफोर। खिन्थु आङो मैयानि सानाव एटेन्ड गैयामोन। नैबेयाव हाबा दानखांबाय, बेनिफ्राय आरो दिनै रिसिपसन आरो ने लोगोफोर, रिसिपसन। बेयो जाहैबाय जोंहा नैबे दुलासुब्रि गामिनि मोनसे न'खराव बे हाबाया जादों। नोंथांमोना खोन्थाबाय आरो बोलि बाथौनि जि हाबा दाननाय नियम, आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो उननि समफोराव खाबु लासिगोन। नाथाय आरो आङो हाबा दाननायखौ नोंथांमोननो दिन्थिनो हायासै। जोंहा नै बिथिंनो नैबे जाहैबाय हाबा दाननाय मन्दप, ओमफ्राय आरो जोंहा नैबे जाहैबाय बाथौ नैबे आरोना। दे लोगोफोर, बिदिबा नायलांबाय था। ओमफ्राय जोंहा दिनै रिसिपसन नालाय, जोंहा हिनजाव गोदान आरो हौवा गोदान नै बिथांमोना नैबेयाव जिरायगोन। जोंहा साहा रानग्रा सिख्लाफोरा, साहा रानग्रा ना दे। दे होमबालाय दे। औ दे दे।